मा थांखिजों दिल्लीयाव थांदोंमोन दिनै सफैबाय नोंथांमोना बेसेबांनाखि खामानिया मावफुंजाखो थांनायनि थांखिया आरो बेसेबां बाखि थाखो आं गिबियावनो नोंथांमोननि गासैबो निउस चेनेल नोंथांमोनखौ आंनि भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय साबायखर थाबाय जोङो दाखालि 27 नैबे मार्चनि 27आव जोङो क'क्राझारनिफ्राय दिल्लीसिम थांदों आरो जों 28 तारिखआव मोनहैदों 28 तारिखनिफ्राय जोङो 1 तारिखआव एप्रिलनि 1 तारिखआव 4:15 जोङो आसाम माबानि दिल्लीनि इउनियन ल' मिनिस्टार बिथां अर्जुन राम मेघवालखौ लोगो मोननानै जों बिथांनो मेम'रेन्डाम गांसे होनाय जादों बे मेम'रेन्डामाव जोङो मोनथाम अर्गेनाइजेसनजों ज' लोगो नांनानै होनाय जादों बाहाय दङ एक्स बड' भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन इउनाइटेड ट्राइबेल एस'सिएशन अफ इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम बेनिफ्राय अल इन्डिया बड' पिपुल्स नेशनेल लीग बिथांमोन जों मोनथाम अर्गेनाइजेसनजों बे मेम'रेन्डामखौ होनाय जादों सेपारेट स्टेट बड'लेण्ड संकसनिफ्राय सदियासिम आरो बाहाय जों मोनब्रै डिमान्ड होनाय जादों जोंनि मेम'रेन्डामाव बे मेम'रेन्डामाव दङ सेपारेट स्टेट बड'लेण्ड बड' रेजिमेन्ट दानाय कार्बि आंलंनि बर'फोरखौ प्लेन एसटि होनांगौ बिनिफ्राय बुहुमनि बर'फोरखौ सेफगार्ड होनांगौ रैखाथि होनांगौ बे मोनब्रै डिमान्डखौ लानानै 1 नाम्बारावनो दङ जोंहा आलादा रायजो बिनाय बे मोनब्रै डिमान्डखौ लानानै जोङो बिथां ल' मिनिस्टारखौ लोगो मोननाय जादों बिथां गावनि चेम्बारावनो बिनिफ्राय बिथाङा जोंनो मोनसे बाथ्रा होबावदोंमोन जे 3 तारिखआवहाय भारतनि नखर मन्थ्रि बिथां अमित शाहखौ लोगो हमहोनायनि बिथाङा जोंनो मोनसे बाथ्रा होदोंमोन बे हिसाबै जों थाबाय थादोंमोन जों जोबोद आसा खालामदोंमोन नाथाय जोंहानो दुखुनांथाव जे मोनसे पार्लियामेन्ट सेसनाव मोनसे बे मोनसे बिल एमेन्डमेन्ट जिथु माने जों वकफ बे वकफ बिल एमेन्डमेन्टनि थाखाय पार्लियामेन्टआव हरनि 3टाहालागै फुंनि 3टासिमहालागै पार्लियामेन्ट सेसना जानाय जादों बेवहाय बिथांखौ लोगो हमनायाव जोंहा एसे उसुबिदा जादों बिनि अखानायैबो पार्लियामेन्टआव पास जाखांनायनि उनाव बिथांमोना आरो रायजो सभायाव बे बिलखौनो एमेन्डमेन्ट खालामफिननो थाखाय बे बिलखौ एमेन्डमेन्ट खालामनायावबो मथा मथि 3टासिम फुंनि 3टासिम 4 तारिखनि फुंनि 3टासिम 5 तारिख जाफैबाय आरो बिसिम जोङो लोगो हमनायनि समखौ मोननाय जायाखिसै जाय हक जोङो दा पार्लियामेन्ट सेसनाबो गैलिया जोंखौ मोनसे एसुरेन्स हरदों बिथाङा जे उननि सेसनाव लोगो हमहोनायनि मोनसे आसा होदों आरो जोंनो मिजिं होदों बे हिसाबै जों मिजिं लानानै दङ जोङो बेनो जोङो दुलाराय बर' माहारिनि थाखाय जोङो मोनसे गोदोनिफ्रायनो दाजानाय 1987आवनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों दाजानाय जों एक्स बड' भलन्टियार फर्स जों बैसो बाबेन दंबाबो जों दाबो बर'नि बिनायखौ जों बावाखै जों समायखिरा लाखानाय बेनिखायनो जों गासैबो बर' माहारिनि रायजो राजा आइ आफाफोरखौ जों खावलायो जाहाथे जों हेफाजाब होयो जोंहा बाहाय खुनु राजनितिजों लोब्बा गैया जोङो माथ्र जोंनि जाथिनि हारिनि अलखद बे अलखदनि थाखाय जोङो आलादा रायजो नङाबा बर' माहारिया जे थांनानै थानो हाया इयुनाव दानि जिथु अबस्था समस्या बेफोरखौ जोङो नायोब्ला ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दं बर'फ्रा गावजों गाव गुलाय गुजाय गावजों गाव मोनसे खौसेथि गैयै बे अबस्थाखौ बे थासारिनि नुथायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो जोङो बे मोनथाम आफादजों ज' जानानै जोङो मेम'रेन्डाम हैदों आरो जों दाख्लै थांनाय डिसेम्बरनि 19 तारिखआवबो जों हैखांबाय ट्राइबेल मिनिस्टार बिथां जुवेल अराम बिथाङाबो जोबोद माने बाथ्रा होदों जोंनो जे बिथाङाबो एसुरेन्स होदों जे नोंथांमोना फैबाय था बड'लेण्डआ जागोन फैबाय थायाबा नोंथांमोननि डिमान्डआ ओरैनो थालांगोन बेनिखायनो नोंथांमोना फैबाय था नाजाबाय था जोंबो हानायमानि नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन होननानै बिथाङाबो जोंनो बाथ्रा होनानै दोनदों आरो बे हिसाबै जोङो फैगौ समफ्रावबो बेबायदिनो जों थांबाय थागोन आरो जों जोंनि बर' माहारिनि इयुननि थाखाय आलादा बर' रायजो जिथु सोरजिनाय बे सोरजिनायनि थाखाय जों नाजाबाय थागोन गोजोन्थों।